Sumi korasa tumi polisi tumak bisari ase pale tumak ugalibo tumar digol suli. Hello logofer, welcome back to my YouTube channel. So nongtangna mari dong asa kalam boy bo jano ana. So logofer angbo dasandi borian dong oblabu माथो खालामनो माने अबस्था खराबखौनो होनांगोन ना मानो होनब्ला बिराद गरम थानोनो सुख गैया आगलासो लोंनोबो सुख गैया बेबायदि जाबाय बोथोरानो मा जाखो जोंख्लाबलायनाय सोरांबानो जोंख्लाबखायो आगलासो आरो लोगोफोर दामानिथ' ब्लगखौनो होनो हाथ'खायाखै माने होआखै आरो ना माने बानायनो इन्ट्रेस्ट नाङाखै एकदम माने गोसोखौनो बोरैबा आपसेट नांबाय थादों आरो ना बेनिखायनो होनाय जाथ'वाखै अब्ला नोंथांमोना लिभिं जानाङा माने ओंखारलांना आरो ना किप टाचिं ओमफ्राय लोगोफोर आजिखालि मा जाखो मामा फेसबुक खेवबानो खालि मामा सुमि बरा मामा गान सान ओंखारलायलांबायसो सुमि करासा तुमि होनलायनायसो पुलिसि तुमाक बिसारि आसे पाले उगालिबो तुमार दिगल सुलि होनलायनाय मा बुंबावनो लोगोफोर बे सुमिया अहाय दं बिबा खायसे बुंगासिनो दं जे गुवाहाटियावनो दङ बियो बा मेकआप खालामालासिनो बेरायगासिनो दं बेयाव बेनिखायनो पुलिसा हमनो हायाखै सिनायाखैनो आरोना ओमफ्राय मेकआप खालामनानै एकदम बै फटकनि बायदि सेम टु सेम जानानै ओंखारबासो माने सिनायगोनदों आरोना बेबायदि आरो माथो बुंबावनो ओमफ्राय बे निउस चेनेलफोरनाथ' आरो जेबो खामानियानो गैया जानांगौ मिथिबाय खालि बे सुमि बरानिल' निउस फाग्ला बेलेग निउस लाबोबानो जायो माबा सुमि बराखौल' कन्टेन्ट मोनबाय थाबाय दा माने निउस चेनेलफोरा खालि बेल' आरो बेखौल' होगासिनो दङ सुमि बरानि बायदि मोनदोंनो बेबायदि मोनदोंनो माथो बुंबावनो फेसबुक खुलिबानो इउटुब खुलिबानो मामा सुमि बरानिल' निउस नुग्रा जाबाय फाग्लासो माहाय दं बेबा नागिरबाबो मोनला स' लोगोफोर दिनैनो मोनसे होलायबाय आरोना स' नोंथांमोना नायदोलाय ओमफ्राय नोंथांमोना माने लिभ जानाङा आरोना भिडिअखौथ' होनो हाथ'वाखै होगोन थान्दा दिन फैबा माने रेगुलार होबाय थानाय जागोन मानोना गरमाव गाननो जोमनोनो सुख गैया जानो लोंनोनो आरो अहाय भिडिअ बानायहैगोन ना बेबायदि आरो खोथाया स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरोना दे बाय